खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दानिया आरटीअ अफिसाव ड्राइभिं टेस्ट होआलासे नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स मोननो हासिगोन मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेसआ मोनसे नटिस दिहुनदों नटिसनि बायदिब्ला ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय आरटीअआव ड्राइभिं टेस्ट होआलासे मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेसजों गनायथि होजानाय ड्राइभिं ट्रेनिं सेन्टारफोराव ड्राइभिंनि ट्रेनिं लानानै बेनिफ्राय पास जाखांब्लानो बेनिफ्राय मोननाय सार्टिफिकेटनि गेजेरजोंनो आरटीअनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हासिगोन आरो बे आयेना फैगौ जुलाइ दाननिफ्रायनो बाहायजागोन होननानैबो मिथिहोदों मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेसआ मख'नो गोनांदि मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेसआ ड्राइभिं ट्रेनिं सेन्टारनि जायगा ड्राइभिं ट्रेक आईटी आरो बाय'मेट्रिक सिस्टेम आरो होखानाय सिलेबासनि सायाव ट्रेनिं होनायखौ नोजोर होनानै ट्रेनिं सेन्टारफोरखौ गनायथि होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों जम्मु एन्ड काश्मीराव फिन उदखारिफोरनि गाग्लोबनाय जम्मु एन्ड काश्मीरनि साप'रेनि आरामपरा ओनसोलाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो सीआरपीएफनि मोनसे जइन्ट टीमनि सायाव उदखारिफोरा गाग्लोबदों जाय गाग्लोबनायजों सानै पुलिस आरो सानै सरासनस्रा सुबुं गासै साब्रै सुबुंनि जिउ खहा जादों बिथांमोननि अनगायैबो सानै पुलिस आरो सासे सरासनस्रा सुबुंनि जोखोम जादों उनाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जादों काश्मीरनि आईजी विजय कुमार बिथाङा गाग्लोबग्रा उदखारि हान्जाफोरखौ लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि जानो हागौ होननानै फोरमायथिदों रायजोआव दासान्दि नंखाय डक्टर हमनो मोनबाय थानाय जादों मैया सानसेयावनो सानै नंखाय डक्टरफोरखौ आसाम पुलिसआ हमनो हादों हमजानाय नंखाय डक्टरफोरनि मुङा फारियै जितेन्द्र बसुमतारी आरो एके सेन गुप्ता सानैखौबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमदों जितेन्द्र बसुमतारीखौ सनितपुरनि सेंगोलिमारिनिफ्राय आसाम पुलिसआ हमदों जितेन्द्र बसुमतारीया गंजि बिसना थानाय मोनसे देहा फाहामसालिखौ सालायोमोन आरो गासैबो रोखोमनि बेरामिनो फाहामथाय होयोमोन दा बिथाङा पुलिसनि आखायाव हमजाबाय आरो पुलिसआ बिथांनि देहा फाहामसालियाव थानाय गासैबो आगजुफोरखौ जब्द खालामबाय बिथांनि अनगायैबो गुवाहाटीनि पाटासिल आम्बारि पुलिसआ एके सेन गुप्ता मुंनि नंखाय डक्टरखौ हमनो हादों बिथाङा लख्रानि ज्योतिकुशी ओनसोलाव थानाय मालती सेन मेम'रियेल देहा फाहामसालियाव कार्डिय'लजिस्ट एबा बिखानि बेराम सोखाग्रा महरै खामानि मावगासिनो दंमोन बिथांखौबो मैया आसाम पुलिसआ हमबाय बिनि सिगांबो एके सेन गुप्ताया शिबसागराव नंखाय डक्टर महरै खामानि मावनायनि थाखाय हमजादोंमोन आरो बेलावसो गबोदोंमोन बेयावनो आरोबाव बेबायदि खामानिखौ मावफिनबावबायमोन बिथाङा मख'नो गोनांदि बेनि सानसे सिगांबो गुवाहाटी जालुकबारिनिफ्राय नंखाय डक्टर हमदोंमोन आरो बेनि सिगां डिब्रुगड़नि साबुआनि मकालबारि टि इस्टेटनिफ्रायबो नंखाय डक्टर हमदोंमोन जाय नंखाय डक्टरा थाखो 10 खौनो पास नङामोन सनितपुर जिल्ला एक्स एनडिएभि वेलफेयार ससाइटिया आसाम डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों लाइजामनि बायदिब्ला बिथांमोनहा सनितपुर जिल्ला रन्जन दैमारि फेक्सननि बिथांमोनहा दाबि खालामनाय बायदिब्ला बावैसो सिगां आसाम सोरखारा आसाम पुलिसाव साख्रि थिसननाय जागोन होननानै फोसावदोंमोन बेनि अनगायैबो इन्डियान आर्मी पेरामिलिटारि फर्स जेरै बिएसएफ एसएसबी आईटीबीपी सीआरपीएफ आरो सीआईएसएफ डिपार्टमेन्टनि थाखाय जायगा जायगा थांनानै 28 बोसोर आरो बिनिफ्राय उन्दैसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ प्रि रिक्रुटमेन्ट रेली एबा बेफोर डिपार्टमेन्टआव सायख'जानायनि सायाव सांग्रांथि होनाय जागोन होननानै फोसावदोंमोन बिथांमोन एक्स एनडिएभि आरो ग्रुपनि हान्जाफोरा लाइजामनि गेजेरजों दाबि खालामदों दि बेफोर डिपार्टमेन्टफोराव जाहाथे बारग' एनडिएभिनि सोद्रोमाफोराबो बाहागो लानो हायो बेनि थाखाय बारग' एनडिएभिफोरनि बैसोनि सायाव रेहाय होनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा मानोना फ्राय गासैबो बारग' एनडिएभिफोरनि सोद्रोमाफोरा 28 बोसोर बैसोनि बांसिन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो बैसोनि सायाव रेहाय होनानै बारग' एनडिएभिफोरनि सोद्रोमाफोरखौबो बे रिक्रुटमेन्टआव बाहागो लानो थाखाय खाबु होनो खावलायदों बिथांमोनहा माखासे देहा फाहामसालिफोरखौ फोथायनो हायै सोमजिदों ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआव बे समावनो मोनसे जाथाया देहा फाहामसालिफोरनि सायाव फोथायनायखौ आरोबाव लोरबांसिन सोमजिहोदों मोनसे सोमोनांथाव जाथाया जादों तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला तेजपुरनि हरुपाट गामिनि धनमणि गवाला आरो शम्भु गवाला सानै बिसि आरो फिसायनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनखांनायनि उनाव बिथांमोननि फिसाज्लाया तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थांनाय 26 मेआवनो थिसनदोंमोन
बिसि आरो फिसाय सानैनि मादाव बिसि धर्मनि गवालानि देहानि थासारिया गाज्रिसिन जानानै अक्सिजेन होनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों। माखासे सान देहा फाहामसालियाव फाहामथाय लानायनि उनाव फिसाय शम्भु गवालाखौ देहा फाहामसालिनिफ्राय उदां खालामनानै हरदोंमोन। नाथाय जे अखा हाबाय थानायनि थाखाय बिथांनि नखरनि सुबुंफोरा देहा फाहामसालिसिम थांनानै धर्मनि गवालाखौ खबर लाहैनो हायाखैमोन। जेब्ला 6 जुनाव कभिड-19 बेरामाव गोग्लैनाय बिमाखौ फिसाज्लाया तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव खबर लाहैनो थाङो अब्ला सोमोनांथावै तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव धर्मनि गवाला मुंनि रावबो बेरामिखौ थिसननाय जायाखै होननानै फोरमायथियो। नखरनि आरो गामिनि सुबुंफोरखौ लानानै थांनायनि उनावबो देहा फाहामसालिया बे मोनसे खोथाखौनो बुंथियो दि रावबो धर्मनि गवाला मुंनि मानसिखौ बे देहा फाहामसालियाव थिसननाय जायाखै होननानै। बेनि उनाव नखरनि मानसिफ्रा राहा गोथे जानानै 7 जुनाव हलनिबारि पुलिस थानायाव एफआइआर होयो। बेनि उनाव बे केसनि सायाव पुलिसा बिथा खालामनानै हरखाबै धर्मनि गवालानि नखरनि मानसिफोरखौ लिंहरनानै तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गोथै देहा दोनग्रा खथायाव गोथैखौ सिनायनो खावलायो आरो नखरनि सुबुंफोराबो धर्मनि गवालानि गोथै देहाखौ मोननो हायो। जाय देहा फाहामसालिया दाबि खालामदोंमोन दि धर्मनि मुंनि बेरामिखौ फाहामथाय होनाय जायाखै होननानै बे देहा फाहामसालिनिफ्राय माबोरै बिथांनि गोथै देहाखौ मोननो हाखो बिनि सायाव गिदिर सोंथिया फैदों आरो सुबुंफोरनि गोसोआव आरोबाव देहा फाहामसालिनि सायाव फोथायनाय गैयैया बांबावदों। बे जाथायनि सायाव दा नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों। रायजोआव लांखारनाय जाथाया दासिमबो खम जानानै फैयाखै, उल्थायै बांनायखौसो नुनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलनि 4 हिन्जावसा गथ'फोरखौ आसाम पुलिसा कामरुप जिल्लानि बायहाटानिफ्राय रैखा खालामनो हादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला अदालगुरि पानेरिनि 4 हिन्जावसा गथ'खौ गियास आली 32 बोसोर बैसोनि सासे दुथाङा खावनानै गुबुन रायजोआव फानहैनो नागिरदोंमोन। नाथाय आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों दुथां गियास आलीखौ हमनो हानायजों लोगोसे 4 लांखारजानाय उन्दै गथ'साफोरखौबो रैखा खालामनो हादों। आसाम पुलिसनि बे बाख्नायजाथाव खामानिखौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो आसाम पुलिसनिसिम साबायखर बावहरदों। क'क्राझारनि अभयाकुटी गामियाव खेबसेयैनो 2 बियानै सोमोन्दो जानाय लाइमोन सिख्लाफोरनि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला बिबिसन राभानि फिसाजो रबिता राभा 14 बोसोर बैसोनि आरो बिबिसन राभानिनो देरसिन फिसाज्लानि फिसाजो समायना राभा 16 बोसोर बैसोनि सानैखौबो नखरनि सोद्रोमाफोरा मोसौ बोरमा नायनायनि बिबान होनानै न'आवनो गालांदोंमोन आरो गावसोर खामानि फारसे ओंखारलांदोंमोन। जेब्ला सानजौफुनि 2 रिंगासोआव बिथांमोनहा न'फारसे फैयो अब्ला समायना राभा आरो रबिता राभा सानैखौबो नुनाय जायाखैमोन। नाथाय खाथिनि सासे बिबाजै जानाया मोसौ खाहैदों होननानै फोरमायनायलाय मोसौ खाहैनायखौनो साननानै खामानि फारसे थांफिनदोंमोन बिथांमोनहा। उनाव मोनाबिलियाव खामानि जोबनानै न'फारसे फैफिननायावबो न'आव नुफैयैलाय नागिरबाय थादोंमोन। उनाव अभयाकुटी गामिनिफ्राय 1 किल'मिटार गोजानसोआव फांसे दंफाङावनो सानैजों जयै फासि नांनानै जिउ खोमानाय खौरांखौ मोननो हादों। बे जाथायखौ नखरनि सुबुंफोरा फोथायनानै लानो हायाखै आरो सोरबा दुथाङा जिनाहारि खालामनानै फासि फोनांनानै गालांदों होननानै सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा आरो गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिया जाथों जाहाथे दायनिगिरिया साजा मोननो हायो होननानैबो दाबि खालामदों बिथांमोनहा। राभा फरायसा आफादाबो जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय खावलायदों आरो जिउ गोमानाय नखरनो 10 लाख राङै होनो थाखायबो आसाम सोरखारखौ खावलायदों। जाथायखौ दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अभयाकुटीयाव फैनानै खौरां लाफैगोन। मख'नो गोनांदि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दा दैथायहरनाय जाबाय। बाक्सा पुलिसा 5 दाखाथिफोरजों लोगोसे गंसे पिस्तल हमनो हादों। हमजानाय 5नि मुङा फारियै अन्जन दास, गणेश दास, हिमांशु हलै, कुलदीप रय आरो खनिन डेका। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरो थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि माखासे ओनसोलफोराव पिस्तल दिन्थिनानै रां दाबि खालामनाय, रां सेख'नाय बायदि खामानिफोरखौ मावबोगासिनो दंमोन। थांनाय माखासे सान सिगां मुसलपुर महकुमानि सिङाव बरमा सेरनि खारुवाजान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल पार्क खाथियाव आरो मुसलपुर सेरनि पुब बानाबारियाव थानाय पेट्रल पाम्पनिफ्राय पिस्तल दिन्थिनानै रां लानानै खारनाय जाथाया जादोंमोन। बेनि उनावनो बाक्सा पुलिसा गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन। बेनि गेजेरावनो दा 5 दाखाथिफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गंथाम साखा खबब्रै थानाय गारि, 2 मटर साइकेल आरो गंसे एयारगान हमनो हादों।
मख'नो गोनांदि पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला हमजानाय साबा दाखाथिफोरा बांसिनै माइक्र' फाइनान्सनि एजेन्टफोर जाय कास्टमारफोरनिफ्राय रां लांनो फैयोमोन बिसोरखौ टार्गेट खालामोमोन आरो बे खामानिखौ मावनो थाखाय माखासे कास्टमारफोरानो मदद खालामोमोन। माइक्र' फाइनान्सनि एजेन्टफोरा कास्टमारफोरनिफ्राय रां लानानै थांखांनायनि उनाव माखासे कास्टमारफोरानो दाखाथिफोरनो खबरखौ हरोमोन आरो दाखाथिफोराबो रांखौ लुथियोमोन। बेनि अनगायैबो हमजानाय दाखाथिफोरा ड्राग्स फालांगि आरो गोबां क्राइम खालामनायजोंबो सोमोन्दो दं होननानै मिथिहोदों। हा गिसिखानायजों नखरसेनिनो 4 सुबुंनि जिउ खहा। थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव मिज'राम आइजलनि थुआमफुइ ओनसोलनि लालबियाग जुवाला 75 बोसोर बैसो बिथांनि नखराव गोग्लैफैदों हाया, जायजों 4 सुबुंनि जिउ खहा जादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला लालबियाग जुवाला बिथांनि न'नि साखाथियाव कनस्ट्राक्शन साइट बानायगासिनो दंमोन। बेयावनो सानफ्रोमबो अखा हाबाय थानायजों हा गुरुं जानानै वालआ सिगाङाव गोग्लैफैग्रोदों। बेनि उनाव अन्थाइ, बाला बायदि हाफोरा बिथांनि न'आव गोग्लैफैदों, जायजों बिथांनि न'आ आबुङैनो गाज्रि जादों आरो नखराव थानाय 4 सुबुङा गोथाङैनो हाजों फबसिनजादों आरो जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि अनगायैबो 2 सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों। जिउ गोमानाय 4खौ पुलिस आरो ओनसोलनि सुबुंफोरनि मददजों हा जावखांनानै हा सिंनिफ्राय बोखांनो हानाय जादों। मैया 12 जुनाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सानमोन। बिथाङा 1987 मायथाइनि 12 जुनाव मुंख्लं जादोंमोन। बिथांनि मुंख्लं सानखौ बाक्सा जिल्ला एबसु, क'क्राझारनि फिड एनजिअ, बिथांमोननि अनगायैबो गोबां आफादफोरानो 34थि सुजित नार्जारिनि मुंख्लं सानखौ फालिदों। लोगोसे आसाम केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जयन्त बसुमतारी, इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनहाबो मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां खाम्फायाव बिबारजों मान बावदों। रेल आरो उरां जाहाजजों दावबायग्राफोरनि थाखाय जानो हागौ गोदान आयेन। जुदि रेल आरो उरां जाहाज एबा फ्लाइटजों दावबायनो सानदोंब्ला दा सोलिबाय थानाय कभिड-19 टेस्ट आर्टिफिसियेल रिपर्ट दिन्थिनाय नङाब्ला स्टेशनफोराव कभिड-19 टेस्ट खालामजानो गोनांथि जानाय नंलाबो जानो हागौ। जुदि नोंथाङा कभिड-19नि मोन्नैबो भेक्सिनखौ लाखांबायब्ला बेनि सार्टिफिकेटखौ आर'ग्य सेतु एपनि गेजेरजों दिन्थिनानैनो दावबायनो हागोन। मख'नो गोनांदि गोबां रायजोफोरनिफ्राय मिनिस्ट्रि अफ रेलवेजनो बे बोसोनखौ हरनायनि सायाव नोजोर होनानै रेलवे बिफाना बे गोदान आयेनखौ लाबोनो थांखि लादों, जाहाथे रायजो राजाफोरा कभिड-19 भेक्सिननि सायाव सांग्रांथि जायो। बेनि थाखायनो बे आयेनखौ लाबोनो आखायाव लादों रेल बिफाना आरो फैगौ 15 जुनसोआवनो बेनि थाखाय फोसाव बिलाइ फोसावगोन होननानैबो मिथिहोदों। गुबुन फारसेथिं गोबां मिनिस्ट्रि आरो सावस्रि बिफानाबो सिभिल एभिएशन मिनिस्टार हरदीप सिंह बिथांखौबो उरां जाहाजजों दावबायग्राफोरनि थाखायबो आर्टिफिसियेल रिपर्ट दिन्थियालासे कभिड-19नि भेक्सिन लानायनि सार्टिफिकेट दिन्थिनानैनो दावबायनो हानायनि गनायथि होनो थाखाय बोसोन हरदों होननानै मिथिहोदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।